लोगोफोर जों दिनै लेसु जानाय ब्लग लाबोनो नागिरदों लेसु थाङायनो लेसु हाननोसै दा लेसु हाननोसै लेसुआ बारा गैबांला ओइ थिंखैजासो दंजोबो हानग्राया जोंहा दावगासिनो सायाव नोंसोर सासे हानखुमायगासिनो माबे नै वालावनो गेटआवनो नांथायनोसै हाननांगोन आला थां एखे समायलै थां हानद्राया गोदान जालायबाय जोंना थायाखैलै लेंगासिनो जानानै खिथायानो रं माबायदि गोथौ ना गोखै दे खोन्थादो माबायदि गोखैथार मानो गोखै जाखो गोदै बादालि खिफि जाना गोखै जादों दाबो लेमखाङाखै सासेया गैला लुगैना थानो हाला आं लेमजोबनो हाला दे माब्रै लेमदो बख'दो थल्ल'नो सोखादो खुगायाव ओरैनो आयौ मा माबोरै मिठाना आं नोंसोर सानैया जानानै बिलाइ गोजा दोनबाय नुदोंना स्टेपा माबानो दोनासै नै बाजै मोना जों लेसुखौ जाखांनानै आरो बिसोर हानबावदोंमोन बेखौनो जोंबो जाफाफिनबाय लेसुखौ जानानै माबायदि मोनदों सिख्लाफोर मोजां मोनदों गोजोननाय मोनदों गोसोखौ मोनाबिलिनि लेसु फिथाइ मोनजानानै ओइ उनखैजानिखौ बारा खिथिलायदो लाजिगारो नोंसोरो लाजिगारनो बारा केमेरायाव ओंखारानो आखाइ फारसे आंना मुखुब नालाय खुगाजों मावख'वाखै जानोसै आं नै आंनो जिरना होखाय बिसोरो आखाइ फारसे मोजांलै बिसिनो मा देरायनाय बोरैबा जाख'नायाखै बेसोराया बुस्थुआ मोजां खोमालै एसे बयाथारबा लाइन मारिगौमोन ना इयो ना महर गैथाराबा आंना लेमनायानो गोबावथारलाय लेमख'नो हाया दा लेसु जाखांनानै गामिखिजा बेरायनो फैबाय जों गामिखौ नायदो नै जों गामि बिलो फाराव बे जोंनि ओजोंनि एलपि स्कुल आयौ मा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिनाय जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनानै हो लोगोफोर थेंक इउ बाय